खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय। मिजिंथियो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। मिज'रामाव मोनसे गिथावना रेल जाब्रबथाय जादों। गंसे गोदानै बानायनाय रेलवे दालांआ बायनायाव गोबां सुबुंफोरनि जिउ गोमानाय खौरां मोननो हादों। दासिम गासै सा 26 सुबुंनि जिउ गोमाबाय आरो साबेसे सुबुंफोरा जोखोम जादों बेनि रोखा खौरां मोननाय जाथ'वाखै। सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला रेलवे दालांखौ आबुङै मावफुंजोबनाय जायाखैमोन। मिज'रामनि गिबि मन्थ्रि बिथाङा थैनाय नखरनो 10 लाख रां, गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरनो 2 लाख रां आरो एसेल' फिसा जोखोम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां होगोन होनना फोरमायदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे थैनाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानाय नखरनो 50,000 रां अनसुंथाइ होगोन होनना फोसावहरदों। बावैसो साननैसो सिगांनिफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपि आरो आदा जिस'या समफ्रामारिमोननि बर' लाइमोनफोरखौ ड्राग्स जानाय आरो फाननाय बायदिसिना जाथायनि सायाव हमग्लुंनाय बायदिफोरखौ नुनानै सासे बर' लाइमोन सिख्लाया गिनाय मोन्दों आरो गावखौ गथायफैदों। एक्स-एनडिपिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे सिख्लाया थांनाय 5 आरो 6 बोसोर सिगां समनिफ्रायनो ड्राग्सखौ बाहायबोदों होनना फोरमायो। लाइमोन सिख्लाया गावनो गाव गथायफैनायखौ मोजां मोननानै एक्स-एनडिपिफोरा गोसो गोजोननानै आर'नाइजों बरायदों। एक्स-एनडिपि बिथांमोना फोरमायबावो दि जाय सुबुंफोरा दिनैसिम ड्राग्स जानाय आरो बायदिसिना गाज्रि खामानिजों लोब्बा दं बिसोरखौ जेरैखि जायाब्लाबो हमनाय जागोन आरो रावबो खारग'नो हाया। लोगोसे बिथांमोननि आखायाव माखासे सुबुंफोरनि मुं लिस्ट सहैबाय होनना फोरमायो। गोबां अखा जुब-जुब हानायनि जाउनावनो चिरां जिल्लायाव जायगा लाना जायगा आरो माखासे नखरफोराव दैबाना जादों। लोगोसे चिरां जिल्लानिनो सिङाव थानाय सान्तिपुरनि धोनस्रि दालाङाव हान्था-मेलानि थांलाय-फैलाय खालामबाय थानाय समाव रायजो-राजाफोरा गिलु-बालु जानायखौ नुनो मोन्दों। नगाव मेडिकेल कलेज हस्पिटालाव मोनसे गोमोथाव जाथाय जादों। नगाव मेडिकेल कलेज हस्पिटालनि गार्लस हस्टेलाव सासे बर' आइजो डक्टरा गावखौ फोथैना लादों। थैनाय बर' सिख्ला डक्टरनि मुंखौ डक्टर दिया दैमारि होनना मिथिनो मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला डक्टर दिया दैमारिनि गुबै न'आ गुवाहाटीआव। फुंनिफ्रायनो डक्टर दिया दैमारिया गावनि बिबानखौ मोजाङै मावखांनानै मोनाबिलियाव गावनि थाग्रा खुलि गार्लस हस्टेलाव थांनायनि उनावनो गावनि थाग्रा खथायाव फासि नांना थैयो। थैनायनि गुबै जाहोना मा बेखौ दासिमबो मिन्थिनो मोननाय जाथ'वाखै। डक्टर दिया दैमारिया थांनाय फेब्रुवारि दानावसो साख्रियाव जइन जादोंमोन। डक्टर दिया दैमारिनि गोथै देहाखौ पुलिसफोरा जाथायसालियाव थांनानै जाथायनि फारसे नायबिजिरो आरो गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।